दायो आंबो दोनसै पुरा गांजेमासो मोनखागोन आङो नायबाय था खेबसे दिनै आरो मैखुन फानो फैलायबाय जों आइजों आंजों फैदों दिनै बेनिफ्राय दिनै फैनाया एसे आधा घन्टा लेट जाबाय दै 4टायावनो सिखारदोंमोन खिन्थु 4:30टायाव जोङो फोथाराव फैबाय मैखुन खानो थाखाय आइजों आंजों दायो टाइम 4:30 जानानै दं बेनिफ्राय एसे सोरांबायानो स' मैया बुंदोंमोन आङो माने आरो आं फैफिनगोन होननानै गाबोन मैखुन खानो फैगोन होननानै फैफिनदोंमोन आङो स' दिनै फैफिनबाय आरोना आइजों आंजों फुङावनो फैदों 4:30टायावनो फैदों दिनै एडभान्सनो खिन्थु दिनैबो मानसि दं थेवब्लाबो माने दासो फैदों आरोना बयबो नै फोथारनि मैखुना नोंथांमोना सोरबा सोरबा खाफेराखै जानांगौ माने नागिरफेराखै जानांगौ फोथाराव बेफोरबायदि बेरनानै थायो जायगा दाबसेयावनो गासैबो थाजोबा दाबसे दाबसेयाव माने एसे गोजान गोजानाव थायो आरोना खाथि खाथियावनो थागोन थेवब्लाबो जायगा दाबसेयावनो बेरजोबा दिनै थाब फैदोंब्लाबो मैखुना बारा गैया दे माने बारा खमिलांबाय नामाथाय बारा ओंखाराखै दिनै नंगौना नङाब्रा बेलाय गोजा सिस्टेमबो दङ सिनायनोबो नागिरा माखौबा आङो नेक्स्ट टाइम जुदि आरो मालाबा खानो फैबावोबाथाय ना आरो एडभान्सआवनो फैगोन दै दिनै 4:30 फैदोंमोन थेवब्लाबो एसे लेट जानानैसो फैबावदों आङो माने नेक्स्टनिफ्राय एबार आरो एडभान्स फैगोन आङो ओंखारनानै आंलाय सानदों मैखुना जायगा थाइसेयावनो ओंखारो नामा खिन्थु बेफोरबायदि ओंखारा दे गोजान गोजानसो नागिरबाय थानांगौ आरोना नैबे जोंहा न' सेरनि बाजै बिनिफ्राय बाजैया मैया आंनि एडभान्सआवनो फैनानै खाफैदों दै जेब्ला आं फैदों अब्ला माने बाजै मोना खानानै न'आव थांनो जाबायानोमोन बेनिफ्राय मैखुनखौ जायगा दाबसेयावनो मोना दै फोथारनि नै बे फोथार गेजेरावसो दै न' सेराव मोननो नागिरा मैखुनखौ बेनिफ्राय फोथार गेजेराव बेबायदिनो बेरायनो बासि खानांगौ जोंहानि न'आ बै साइडआवसो दै माने एसे गोजाना जायो माने नोंथांमोना नायना लाबा नै बेजाय एसेबां गोजान आरो बै जायसो जोंहाना दायो जोङो थांदोंसै नै जाबाय बिसिमसिम जाबाय आरोना 30 मिनिट खाबाय जोङो 4:30 फैदोंमोन नालाय दा 5:06 ना 5:10 जाबाय आरोना जेखिजाया दा जाग्राफ्रा साथामल' जोंहानि बेनिखायनो एसेयानो जायो बेनो जागोन नायनो थाखाय जथेस्थ' दा बेखौ आरो सानजौफुआव मोनजाबावगोनसै आङो मानसि गैयाना जोंहा बे मैखुना एसे आलादा दं दै अबेबा गोजा अबेबा गुफुर मा होनोथाय आइ मा होनो नामफोरखो बिजि मैखुन नामा ना नारा मैखुन हा आरो थुरि मैखुन जुजाय मैखुन थुरि मैखुन ना जुजाय मैखुन ना नारा मैखुन बुंग्रायाबो रोङा दिनैसो मिन्थिबाय जे मैखुन ओंखारनाय जायगाया जोंहानि न' सिदाथिंजाय ओंखारादे माने दस्रा मानसिनि साइडआव थांनानै खाहैनांगौ अब्लासो मोनो मैखुनखौ आं दिनैसो मिन्थिदों आरो खानायाबो दिनैसो खाखादों आङो दाखालि फैदोंमोन मैया फैदोंमोन फेल जालांबाय नोंथांमोनाथ' नुखादोंनो भिडिअखौ मैखुन फाग्लाबो दं नै जाहा थाहा खानाङा आरो सिनायाबाथाय बेनिफ्राय दिनैसो रोंबाय आं मैखुनखौ बबे साइडआव मोनो जोंहानि न'नि सिदा थांनानै मोना खिन्थु एसे न'नि आलादा माने दस्रानि हानि सिदा थांबाथाय मोनगोन आरोना बिराद ओंखारो बे साइडआव ओमफ्राय मोनथाम मोनब्रैसो जात दं एसे गोजा बबेबा गुफुर बेफोरबायदिनो आङो मोननै जातखौबो लानानै फैदों दा बबे मोनसेया बांसिन गोथाव बेखौ दा न'आव संनानै जाबासो मिन्थिसिगोन आरोना बे मैखुनखौ खानो थाखायनो आङो मैया हराव 9टायावनो उन्दुदों दै मानोना माने आं बेखौ खाथारगोन होननानै मैया दंखाथारो उन्दुनाय समावनो बेनिफ्राय जोबोद थाबैनो 4टायावनो सिखारनानै फैबाय माने 9टायावनो उन्दुबाय नालाय आङो थाबैनो बेखौ नारा मैखुन होननानै बुङो नामाथाय जोङो ओमफ्राय नोंथांमोना मा बुङो आलादा बुंखायो नालाय बयबो खिन्थु जोङो बेखौ नारा मैखुन होननानै बुङो नामा आं बेखौ बारा मिथिया दै खिन्थु बुंनाय खोनानाय बायदिब्लाथाय नारा मैखुन ना मा बुङो बेखौ मैखुनाबो आलादा दंना जाबाय दे मैखुना दिनैनि थाखाय थोसिगोन माने जोंहा न'आव साथामल' जाग्राया आइ बिनिफ्राय आं बिनिफ्राय बाजै साथामल' जों दा बेनिफ्राय मोनसे खोथा दाखालि बावै आबौआ माने दस्रानाव थांबाय माने हाबा जाहैबाय आरोना बेखौ आं रावनोबो खोथायाखैमोन
आब'नि हाबानि दाखालिबो आं मोनसे ब्लग भिडिअ बानायदोंमोन बेखौ बानायनानैल' दोनदों आङो आपल'ड खालामाखैनो उनाव आपल'ड खालामगोन होननानै माने न'निफ्रा रावबो मिन्थियामोन बेनिखायनो सिरि सिरि हाबा जाहैदों नालाय हाजो सायाव मोनसे मन्दिर दंमोन बे मन्दिरावसो हाबा जाहैदों बेनिफ्राय साखिया आं जाहैदों आरोना रावबोथ' मिन्थियामोन नालाय हाबाखौ नोंथांमोननो बे भिडिअखौ नांगौबाथाय बुं माने आब'नि हाबानि भिडिअखौ नांगौबाथाय बुंबानो जाबाय बे मैखुनखौ मोनजाब्लाना आं लागैलाय अमा बेदर थाबाबो आं जाया बेखौल' मोनबानो जाबाय आरो ना आंनि थाखाय बे आंनि फेभरेट बेदर सेदर आं गासैखौबो नाङा आंनो बेखौ मोनबाथाय दायो ना गुरनो थांदोंसै आङो गामियाव बेनिफ्राय बे बाइकखौ आं लांगोन लांनाया खिन्थु लोगोनि न'आव दोननानै फोथाराव थांदोंसै माने साथाम साब्रै ओंखारलांगोन जों ना गुरनो थाखाय जेखाइखौ जोङो मोननैल' लानानै फैदों बिनिफ्राय आङो लाथ'वाखै दा दसे थानानै आंबो गुरदोंसै पाला बदल गुरगोन आरो ना मानसिया साथाम जाहैबाय नालाय जेखाइया मोननैल' गोलाव हलांना खेसे मोनदो बेयाव फैनाया साथामबो रोङादै माने सानसेबो रावबो फैफेराखै बेनिफ्राय गुरनोल' फैदों खिन्थु बारा मोनाखैबो जायगाखौबो सिनाया नाखौ अहाय मोनो ओरैनो बोलागासिनो आरो जाहा थाहानो दसे थानानै आंबो बोना नायदोंसै मोनो ना मोना आंथ' मोनखागोन गांजेमाखौल' आंना टारगेटा बांसिनानो गाखोदोना गाखोदो बोरै बुथारो खर' सिफायनांसिगोन सेंना ना गोरिना नामा गोरिना फिसा आरो बे सेंखावरि जों एंखावरिसो होननानै बुङो नोंथांमोना सेंखावरि होनो नामाथाय बेखौ आं मिन्थिया खिन्थु सेंखावरि होनो बायदि मोनदों खिन्थु जोङो एसे आलादा बुङो आरोना जों सेंखावरिखौ एंखावरि होननानै बुङो एसे आलादा जायो खिन्थु सेमानो बुस्थुआ माने सेंखावरि नालाय जोंना एंखावरि जाहैबाय आरोना एसे आलादा जाहैगोन मिक्स जानानै खोथाया मोनदो एंखावरि आरो मा गाखोखो बोरो नुवानो माथो सिनायानो जेबो हाथा गारबा नोंथांमोना बेखौ मा बुङोथाय खिन्थु जोङो हाथा गारबा होननानै बुङो दे बे बुस्थुखौ एसे आलादा बुङो ना हाथा गारबाखौनो बुङोथाय नोंथांमोना आं बेखौ मिथिया खिन्थु जोङो हाथा गारबा होननानै बुङो आरोना नैबे एम्फौखौ हेबिखा बे जानो दा टाइम जागासिनो दं 1:20 बिनिफ्राय जोबोर गरम दै माने सान्दुङा बोरो सान्दुङा बोरो नुवानो मबाइल ग्लासजोंनो सान्दुंखौनो बेनिफ्राय दा न'आव थानानै भिडिअ बानायबावनांगौ आंनि मेन चेनेलनि थाखाय खिन्थु आङो दा बेयाव दसे थागोन बेनिफ्राय 3टासिम आङो थानो हायो बेरायनो हायो खिन्थु 3टा बारबाथाय आं बेरायनो हाया 3टा बारबाथाय भिडिअ बानायनाय मानाय 6टा बाजियाव आपल'ड खालामनाय बेनिफ्राय 7टासोनिफ्रायसो आं फ्रि जायो मोनायाव माने मोनानि 3टा 2टा मालाबा 2टानिफ्रायनो आङो टाइम मोना दायो आंबो दोनसै फुरा गांजेमासो मोनखागोन आङो नायनाय दाखिदो एंखावरि बुथारलाय आयै आया गाइखेर मोदोमलायोना जों गामिनि सेंग्राना बेनिखायनो माने जों गोसोआव माबा मोनसे साननाय फैब्लानो जों ज' मावो आरोना ओंखारनानै दाबोथ' जोङो बेयाव ना गुरनो फैगोन होननानै फैयाखैमोन खिन्थु सोरबा सासेया रायखांलायबायथ' ना गुरनो थांनि होननानै गांजेमा हमैनि होननानै बुंबाय नालाय बयबो ओंखारबाय खेबसेनो ज' आरो बाखि माखासे दंबावो सानैसो बिसोर फैथ'वाखैनो नैबे दैसा फिसा दै बेयाव आङो माने ओरैनो ट्राइसो खालामनानै होदों बेयाव ना मोनखाया आं बेखौ मिथिखायो माने फोथारावसो मोनो फोथारनिफ्राय आङो बेयाव हाबफैदोंमोन आरोना गुरना नायनो मोनगोन ना मोना बेयाव होननानै
दिनैनि ना गुरनाया खालि जों इन्जय खालामनो थाखायसो गुरदों दै माने आगोल उन्दैयाव जोङो गुरोमोन नालाय बेफोरबायदिनो लोगो नाङैनो स' बेफोरबायदिनो एसे गोसोखांनायजों माजों माने दिनै आरो गुरफिनबाय जोङो बयबो लोगो नांनानै दिनै गांजेमा मोननाय नंला गाबोन फुङावसो सिख्लाफोरजों थांफानांसिगोन गुरनो दिनै दायो जोङो गरमखायनो दसे जिरायथ'बाय दै थाइजौ गुदियाव बेनिफ्राय नै थाइजौ हेननाया थाइसेल' मोनदों बेनिफ्राय दा आरो नै सासेया खुबैगासिनो दं सिरिदिया गोखैलै थाइजौआ मोनजायाखाय गोखै नामा